ट्रेक्टर ड्राइवर आङो ट्रेक्टरजोंनो हाल एवो बाला NBD Film Production नि दैदेननायाव फैगासिनो गोदान बैसागु एलबाम साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनसिगोन ट्रेक्टर ड्राइभार बैसागु एलबाम बर'नि हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय गुबुन बोसोरफोरनि बायदि देग्लायबो नुनो मोनगोन NBD Production नि दैदेननायाव गोदान बैसागु एलबाम साननैसोनि गेजेरावनो फैगासिनो दं बोसोरखौ बरायनायजों लोगोसे गोदान बैसागु एलबामा बे एलबामाव गाहाय फावखुंगुर महरै बाहागो लादों नगेन ब्रह्म दैमारी फावखुंग्रि महरै बाहागो लादों बर'नि बयजोंबो सिनायजानाय फावखुंग्रि अनसुमै बर' आरो मेथाइखौ खनदों बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि नयन बरगयारी बिथाङा आसा खालामदों नोंथांमोना बे ट्रेक्टर ड्राइभार बैसागु एलबामखौ अनसायगोन होननानै साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनसिगोन ट्रेक्टर ड्राइभार बैसागु एलबामखौ बेनि अनगायैबो गोदान एलबाम बर' सावथुन नुनो मोनगोन NBD Film Production इउट्युब चेनेलाव बेनिखायनो साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय NBD Film Production नि बिगोमा नगेन ब्रह्म दैमारी बिथाङा जोंनि खौरांनि गेजेरजों खावलायहरदों चेनेलनि नामखौ खेबसे बुंफिनदों NBD Film Production खुलुमबाय आं अनसुमै बर' गिबियावनो गोदान बैसागु बोथोरनि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय देग्लाय आङो NBD Film Production होननाय बे प्रडाक्शनाव खामानि मावनानै जोबोद गोजोननाय मोनदों दायो जोङो दोंसे बैसागु भिडिअ बानायगासिनो बिथांनि चेनेलावनो आसा खालामो नोंथांमोना अनसायगोन होननानै आरो बे सङा जोबोद मोजां बे मेथाइखौ खनदों आदा नयन बरगयारिया जोबोर मोजां मेथाइया ओमफ्राय बे मेथाइनि टाइटेलानो जादों ट्रेक्टर ड्राइभार आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां मोनगोन होननानै बेखौनो खावलायो आङो जाहाथे नोंथांमोना न'आवनो मोजाङै थानानै मोजाङै रंजायो बाजायो मोजाङै बयबो खुसियै थायो होननानै आं देग्लाय दा नैखौनो फार्स्ट टाइम बानायदों ओमफ्राय बानायबावनो सानदों आरो लासैनो बिदिनो मुभियाथ' आगोलनियानो आद्रा जाना दंखायो कर'ना जादोंमोन नालाय जितु 2 बोसोर गेप्स थादों बे मुभिया मोननै मुभियानो गेप्स थादों आंना बेखौनो दायो लाफिननो सानदों आरो देग्लाय मोनबेसे मुभियाव बाहागो लागोन मोनबेसे आरो एलबाम बाहागो लागोन ओरैनोथ' 8थासो जाबाय बिदिनो मुभि बानायनाया ओमफ्राय आद्राबो थानायफोरखौ बिदिनो लानाय जायाखैमोन नालाय रिलिजबो जायै दङ खायसे गिबियावनो आङो गासै बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बे बैसागु बोथोरनि समाव जासिहरनाय थाबाय आंहा मोनसे चेनेल दङ NBD Film Production बेयावनो आङो सम सम माने बर'नि खंख्ला हारिमुखौ एसेब्लाबो माने बुंहोनो थाखाय आङो सम मोनब्लानो एलबाम सिनेमा बानायो दा बिदिनो आङो बोसोराव 2-3 बैसागु मेथाइ नङा माबा मोनसे बेबायदिनो जायखिजाया मेथाइनि संनि एलबामब्लाबो बानायो दा देग्लायबो बिदिनो आङो बानायदों दा बे बानायनायखौ रायजो राजा नोंथांमोना अनसायगोन होननानै आं सानदों नायगोन होननानै सानदों खारन आं नोंथांमोननि थाखायनो बे एलबामखौ बानायदों ट्रेक्टर ड्राइभार मेथाइआ आरो बेखौ रोजाबदों जोंहा बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि नयन बरगयारिया आरो गोदानै जाखांफुनाय सासे जोंनि बे ओनसोलनिनो आइजो सिंगार मेथाइ खनगिरि ददेरे बसुमतारिया मेथाइखौ आंनो सुजुदोंमोन देंखोखौ बोनाय बायदि जाहैदों ओमफ्राय मेथाइखौ आङो आरोबाव बांसिन साबना हामना खालामनो थाखाय रोंगौथि गोनां करिय'ग्राफार लाबोदों डाइरेक्टर लाबोदों केमेरामेनफोर लाबोदों टेकनिशियानफोर लोगोसे जोंहा नै अनसुमैया दङ जोबोद मोजां मोसादों जोबोद मोजां एक्सप्रेसन होदों बाखि गासैबो थाफानाय जोंहा मोसाखावरि बिथांमोनाबो जोबोद मोजां एक्सप्रेसन होदों आं सानदों बे ट्रेक्टर ड्राइभार बैसागु भिडिअ एलबामखौ जोंनि बर' रायजो राजाफोरा जोबोरैनो माने अनसायगोन बजबनानै लागोन आरो बेनि थाखाय आङो जोथोय आंनि जा NBD Film Production बे इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आङो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आङो खावलायनाय जाबाय आरो बे इउटिउब चेनेलखौ जेनेबा आङो फैसा मोननो थाखाय नङा दे जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखाय आं बानायदों रायजो राजाफोरनो बेनि गेजेरजों माबा मोनसे मेसेज होनो थाखाय आं बे प्रडाक्शनखौ आं दिनै
7 मायथाइनिफ्रायनो आं जागायदोंमोन NBD Film Production गोबां एलबाम दिहुनबाय अनसुमै मोनाबो गोबां मोसाबोदों आगोलनिफ्रायनो आरो गुबुन गुबुन महरगिरिफोरखौ आङो बेवहाय चान्स होनाय जादोंमोन मुभिबो दङमोन जेरैबायदि थांनो नाङाखौ नागारनानै थाइनै मेगन एलबाम बेफोरो गब्ला सिखाव मुभिमोन बेफोरो आरो गोबां बेबायदिनो एलबाम दिहुनदोंमोन आरो बेनि गेजेर गेजेर आङो दोंफा दोंनै बिदिनो एलबामफोर दिहुनबोबाय थादों दा बेफोरखौ आङो बेफोराव आपल'ड होदों आंनि इउटुब चेनेलावहाय रायजो राजाफ्रानो नायथों होननानै मोजां मोजांखौ लानानैहाय गाज्रि गाज्रिखौ गारनानै गावबा गाव जिउआव सोलिनो नाजायोब्ला आंनि बेफोर दिहुनथाइनिफ्राय माने गावारि जिउआव एबा बर' हारिनि माबा मोनसेब्लाबो मुलाम्फा जागोन एबा हारिनि जौगानाय जागोन होननानै आं सानदों बेखिनियानो दिनै जोबनो गोनांमोन नाथाय जोबाब्लाबो गाबोन जोबोब्ला समफोरनिफ्राय एडिटिङाव आङो जगोन बेनिफ्राय सानब्रै सानबानि उनाव आङो बे मेथाइखौ रायजो राजानो हगारनानै होगोन ट्रेक्टर ड्राइभार आं बेनि उनाव कर'ना बोथोरफोरनि थाखायनो आङो 2 बोसोर सिगां लादों मोनसे प्रजेक्ट फुल मुभिनि नाथाय बेखौ हायाखिसै सिनेमा बानायनो होना लाखिना दोननो फैसायाबो जोबगालांबायसो बुंनो थाङोब्ला गेजेराव खावसे मानि दा बिदिनो इयुनाव सानदों आङो बोथोरफ्रा मोजां फैयोब्ला मोनसे मोजां सिनेमा बानायगोन आङो एलबामफ्राथ' थाखाबाय थागोनानो दोंफा दोंनै गेजेर गेजेर बानायलांबाय थागोन बैसागुआनो जा एबा गोदान मेथाइयानो जा बिदिनो आं गावबो फाव खालामो आं गुबुनफोरखौ एसे एनै निउ जेनेरेसनफोरखौ माने बाहागो लाहोनो मोननानैबो आङो गावखौनो जोबोद गोजोननाय मोनो बेबायदि आरो जोंनि बिसाया बारा गोजाम आफाद नङा जों बेखौ जोंनि बर' हारिनि मोनसे हारिमुनिनो बिथिं होनानै जोङो सावथुन मुलुगखौ सरजाबनानैहाय बेनि गासै बिथिंखौ जौगानो थाखाय जोङो बिसाखौ दानाय जादों बे बिथिङावहाय जों दा बेनो जोङो सरकारखौबो नास्ताबदों BTC-खौनो होन आसाम सरकारखौनो होन जे जोंनि थाखाय जोंनि ओनसोलाव मिनि सिनेमा हल लुना होनांगौ आरो आर्टिस्टफोरनि थाखाय माखासे राङारि हेफाजाब एबा अनसुंथाइ बा गुबुन गुबुन बिथिं दङ बेफोराव जाहाथे सोरखारफ्राबो जोंखौ नायफैनो जों बेनि थाखाय खावलायनाय थादों आरोबाव जोंनि जा मावनो गोनां गोबां बिथिं थायो जौगानायनि बेलायावहाय जों बेफोरखौहाय मावफुंलांनो थाखाय जों बिसाखौ दानाय जादों आरो नै दा जोङो मावगासिनो दङ हानायखौ जों गोबां आइ कार्डफोरखौ राननायनिबो जोङो हाबाफारिखौ लाबाय अलरेडि जोङो रानखांबायबो बेनि थाखाय साबायखर आङो सम मोनब्लानो जोङो लोगो लेवा लिंलायनानै बेबायदिनो खालामनाय जायो शुटिंफोरखौहाय आरो बिदिनो जोङो सेरावबो दिहुननाय जादोंमोन खायसे खायसे सिनेमा दा बिदिनो जोङो बा आंनि बेलायाव आं हानायखौ मावबोदों हानायखौ फाव खालामबोदों आरो गावबो आङो हानायखिनिखौ गावनो दिहुनलांदों दा बिदिनो हारिनि थाखायनो मोनसे बेफोरो मुलाम्फा गोनां खामानि होननानै आं बेखौबो मोनसे बिथिं होननानै आं साननानै लादों दा बिदिनो आङो दा बिसिखौथ' जोंनो सिनियर आर्टिस्ट हिसाबै नंद्रायाब्लाबो जोंनो गोसो गुदुं जानानै लोगो लालायनानै जों बेखौ दानाय जादोंमोन गुनि गियानि बिथांमोनखौबो लाफानानै सावरायनायनि गेजेरजों दा आं बिसाजों दाना होजानाय जा फिल्म प्रडिउसार एस'सियेसन दङ जोंहा दा बिसानि आन्दारावनो आं बिनि एसिसटेन्ट जेनेरेल सेक्रेटारि दा मावलांगोन जेसेबां हायो बर' रायजो राजानि जौगानायनि थाखायनो दा आंनि मिजिङा बेनो